Baru tomato, tomato, onlaजों लोगोसे start खालामसै नायनाय लोगोफोर नै थाइजौआ सिरि जोब्बाय थाइजौआ मोनजागोन आसा खमसै ओमफ्राय ओरैजाय दङ मै बेदर एवनो थाखाय रेडि टमेट' होगोन अनलाजों जानो नालाय नै संनानै दोननोसै ओरैजाय बिबाजैया भाजा हादों नै दा फारसेथिं हरबाबो लेबु संगोन दां होनोसै टमेट' दङ ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय बे माबाया खेरादाफिनि लाबो गैला गोमोरलायबाय नै सान्दुंआ खोफिनलायबाय आङो नै टमेट'आ जाबाय एग्लिनाया बिनिफ्राय बेखौ हरनोसै मैखौ खावसे खावसे दोनसै आरो माने सानै मानसि जाया नालाय जों जायो थारमाने बिबाजैया जाया आरो लोगोफोर बिबाजै दं ओमफ्राय फिसालाबो होआखैमोन आङो जाबाय अनलाजों गोथाव जाथारो लोगोफोर बेदरा रानफुनलाबाथ' साबसिन जायो बोथोरसै ओंख्रि भाजा बोथोरानो मानो बिदि जालायखो जि सुनो थानो दैबो दै बेदरजों अनला ओरै बेदर टमेट' अनला ओरैहाय पाइप बहायदोंसै पाइपआबो गावबाय नै खनायावसो वासिं मेसिना खनायावसो दं ओमफ्राय नैबे माइ जोब आरो लोगोफोर माइ नंगौना नङाहाय नंगौ दाबो जायाखै जाबायानो दं आरो सिखारबालाय बेनोसै लोगोफोर संनाय खावनाय साहानिफ्राय स्टार्ट खालामनानै संनाय खावनाय जानाय लोंनाय ना बबाव दोनलाङो बेबो दा बेदरावहाय मै बेदरावहाय आङो दै होना गारबोदों लोगोफोर एसे गोदौथोंसै ओमफ्राय भाजाखौबो एरनानै दोनबोखाबाय आरो फ्लेमखौ फाहायनायखाय आंना बिदिनो भिडिअ'आ लोगोफोर गोबावजों हगारनाय जायो थारमाने आङो सिगांनि भिडिअ'आवबो होनखादों सम मोना आरो लोगोफोर लाइभ होनोबो समानो थोआ खामानियानो बजाय जानानै थाजोबो हिन्जावफोरजोंलाय आरो माथोबावना लोगोफोर हिन्जावफोरनि खामानिबाथाय जोबनो थाङा मिस्ट्रिफ्रा मावफैगासिनो बेसारा बावखुंग्रि हाजो गाखोनायनि समा सफैलायगौ लोगोफोर सोर सोर गाखोयो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदोलाय मैथा गायदों नै मैथा बे मैथा बांगालसो मोनाहाय नैबे मैथा गोजा बैयो मैथा बांगाल नैबे मैथा गोजा अबेबा थैबाय अबेबा दं आरो निम बिफाङाबो बिबार बारसोबाय बेफोरबायदि गायनानै जायाबा आरो माथो जाबावनांगौ एबार अन
फारसेथिं कफि आलु होगोन नामा? फुलकबियासो मोदोमलायबाय दहाय मै मोनामदोंमोन। बेहा दावदैजों बेहा आलदा बेहा आलदा एसे दै होबावनोसै लोगोफोर बेहा फुलकबि दावदै बेहा मै अनला एसे होबावनोसै जाबाय नै सान्दुङा दुङो जोख्लोबफिनो लोगोफोर खाथियाव मिस्ट्रिफोर मावगासिनो दं नालाय समथ' खोनाखागोन फिसा फिसा गोदादों नै लोगोफोर मैयासो लाबोदोंमोन मोनायाव ओंखायनो दिनै जाबाय गाबोनथ' मानदे समबार जाया नै लोगोफोर अनलाया जाबाय बिनिफ्राय आं दुन्दिया हरनोसै दुन्दिया होबाय बोथोराबो गैला खोमसिसो जाबाय नै जि सुनांगौ गैला होबाय बिनिफ्राय नै जाबाय लोगोफोर आं खांसै आंनि लोगोफोर नै नायदो अन्नानै नायसाबदोलाय सानफ्रामबो बेनोसै संनाय खावनाय आं बेखौनो देखायसाबनो हायो दस्राथ' बेरायबाबो लासाबो नायदो स' लोगोफोर नेक्स्ट वीडियो लोगो मोनफिनसिगोनलाय सोरबाफोर गोदान नायदोंबा न्यू नायदोंबा प्लीज सब्सक्राइब कीजिए मेरे चैनल को सपोर्ट कीजिए लाइक शेयर कमेंट स' बाय बाय लोगोफोर आं अलविदा लानोसै जाखाबाय ना